खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैयानि सोरांनि फोरबोनि सानाव बमा गावनायजों आसामनि दाब दाब जायगायाव गोबां गिख्रंथाव जाथायफोर जानानै थांदों। तिनसुकियानि हिजिगुरिनि भिआइपि र'डआव थाव आबुं जानाय गंसे टेंकाराव रोहो रोहो अर जोंब्लावदों। दिवाली फोरबोनि समाव गावनाय बमानि अरा बे थावजों आबुं जानाय टेंकाराव नांहैनायनि थाखायनो टेंकाराव रोहो रोहो अर जोंब्लावदों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय सिलचरावबो गिख्रंथाव अर खामदों। खुन बा तुलानि गुदाउनावनो रोहो रोहो अर जोंब्लावदों। सिलचरनि जानिगन्जआव जादों बे जाथाया। आरोबाव गुवाहाटीनि लालमाटियावबो गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। गंसे टायारनि गुदामाव अर नांदों आरो अर जोंब्लावनायजों माथाम सैमा थैनो गोनां जानायजों लोगोसे गुदाउननि खाथि खाला थानाय न' बांफ्राबो खामनानै सेवहांगार जादों। बे अर खामनाय जाथायाव गासै 12 लाख रां खहा जादों होननानै मिथिहोदों। बेबायदिनो मैयानि सानाव गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथाव जाथायफोर जादों। हायद्राबादावबो बमा फानग्रा गलायाव गिख्रंथाव अर खामदों। अर खामनायजों बमाफ्रा गासैबो बेफ्रुजोबदों जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रानो जोखोम जानो गोनां जादों। होंगो दोंगो सुबुंफोर जमा जाफुबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों जायजों मोनसे गिख्रंथाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायखौ दिल्लीनि होननानै समाज बिजोङाव फोसावनाय जादोंमोन नाथाय बेयो दिल्लीनि नङा हायद्राबादनि जाथायसो होननानै डिसिपि नर्थ दिल्लीनिफ्राय खेंफोरथि होदों। सोरांनि फोरबो दीपावली फोरबोखौ भारत नाङैनो फालिदों। नखर नखर बयनिबो नखराव आलारि बाथि फोजोंनानै आरो लाइट फोजोंनानै रंजादों। नाथाय बे रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो फिसाया सासे बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारदों। जौ जुवा बेफोर गासैबो नखराव गोजोन गैयै थासारिसो जेब्लाबो लाबोयो। जौनि निसायाव थानानैनो सासे फिसाया गावनि बिसिखौ बे रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो खास्रि बिस्रियै बुथारदों। बङाइगावनि साबयथा मारिनि बासबारि उलुबारि फारायाव जादों बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया। कुदुमनाथ मुंनि सुबुङा जौनि निसायाव थानानै बिसि जिन्ति भुइयाखौ खास्रि बिस्रि गोबौ हाथियारजों दाननानै बुथारदों। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला कुदुमनाथआ अरायबो जौ लोंनानै थायोमोन आरो जौ लोंनानै थानायनि जाहोनावनो नखराव जेब्लाबो गोजोन गैयै थासारि दावराव दावसि जाबाय थायोमोन। गमामायैनो मैयानि सानाव जौ फेनाय बा निसायाव थानाय कुदुमनाथआ गावनि बिसि जिन्ति भुइयाखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारदों। जाथाय खालामखांनायनि उनाव कुदुमनाथआ दा बहाबा खारखोमानानै दङ। जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। दाना गिदिंनाय बारा साननैसो सिगां जोंनि भारताव सौफैदोंमोन। उरिष्या आरो सोनाब बंगआव गोहोम खोख्लैलांदोंमोन दाना गिदिंनाय बारा। नाथाय भारताव गिख्रंथाव गोहोम खोख्लैलाङाखैब्लाबो स्पेन हादराव गिख्रंथावै गोहोम खोख्लैदों दाना गिदिंनाय बारा। दाना गिदिंनाय बारनि जाहोनाव गोबां बारहुंखा अखा आरो दैबाना जानायनि जाहोनाव स्पेन हादराव 158 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै साननाय जादों मानोना गोबां सुबुङानो दासिमबो गोमानानै दङ। स्पेन हादरनि भेलेन्सिया नोगोरावनो बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैदों जेराव 158 सुबुं थैनायनि मादाव भेलेन्सिया नोगोरावनो 155 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। गोबां दैबाना आरो बारहुंखा बारनायजों फारसेनिफ्राय सिलिंखार थासारिखौ नुनो मोननाय जादों। रैखाथि हान्जायाबो रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो थादों नाथाय गोबां दैबाना जानाय आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव बिथांमोननि खामानि मावनायावबो अदेबानि रैखाथि होनायावबो हेंथा जानायखौ नुनो मोननाय जादों। गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों न' बां बिफां लाइफां गारि मटर गासैखौबो बुखारनानै लांनायखौबो नुनो मोननाय जादों। दाना साइक्लना बेबायदिनो स्पेन हादराव गोबां गोहोम खोख्लैदों। 1000नि गोबां रैखाथि हान्जाया गावसोरनि रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं। ओजोंहाय बोथोरखौ नोजोर होनानै रेल लामाखौ बन्द खालामनो गोनां जादों आरो उरांखौबो माखासे जायगाफ्राव बन्द खालामनो गोनां जादों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारीनि गेजेराव रायज्लायनाय अडिअ रेकर्ड भाइरेल खालामनायनि सायाव एबसुनि खेंफोरथि बा खौरांगिरि मेल। मैखोम बसुमतारीया मा साननाय हनाय लानानै बे अडिअखौ फिन भाइरेल खालामदों बेखौ मिथिया होननानै बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदोंदि मैखोम आरो दिपेन बर'नि गेजेराव रायज्लायनायाव माखासे इडिट खालामनानै बेले बेजे खालामनो नाजादों आरो जाय भाइरेल खालामदों बेखौ गोख्रों रावै सोंखारि होननानैबो बुंथियो। अडिअनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो आरो बिथार गोरोबथानि उनाव माखासे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर गोरोबथाखौ लानानै बेले बेजे खालामनो नाजानाय आरो गाज्रि थासारि खालामनो नाजानानै मोननै उदखारि हान्जा जोनोम होदोंमोन। बेखौ लानानै मैखोम बसुमतारीया दिपेन बर'नाव सोंथि खालामनायाव दिपेन बर'आ बेखौसो बुंहरदोंमोन दि जाय हाथियार लानानै गोरोबथा खालामदों बेनाव सोङोब्ला साबसिन जागोन।
बे बाथ्राखौसो बुंहरदोंमोन नाथाय मैखोम बसुमतारिया मा साननाय हनाय लानानै फिन भाइराल खालामदों बेखौ मिथिया आरो मैखोम बसुमतारिया बेनि सायाव रायजो राजाफोरनो बुजायनानै होनो नांगौ होननानै बुंथियो आरो बे बाथ्राखौ लानानै मैखोम बसुमतारिनि सायाव एबसुआ आयेननि राहा लाखाबाय होननानैबो फोरमायथिबावो। समाज बिजोंनि गेजेरजों गाज्रि लामायै लांनानै जायफोरा बिदा फंबायनि गेजेराव गाज्रि थासारि सोमजिहोनो नागिरदों बेयाव एबसुआ रावखौबो नागारा होननानैबो बुंथिबावो आरो गावजों गाव गाज्रि मुं सुलायनाय हारिनि आफादनि दैदेनगिरिफोरखौ रायनाय बेफोर बेयावनो बन्द जानो नांगौ होननानैबो बुंथियो एबसुनिफ्राय। बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बड'फानि जि सिमां बेनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं। सोरबा गोजोन गैला आरो खौसेथि गैला होननानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बेखौ सांग्रां होयो होननानैबो बुंथियो। मानोना गोजोन फैनायनि थाखायनो सोलोंथाइया बांदों होननानैबो बुंथियो एबसुनिफ्राय। मैखोम बसुमतारी आरो दिपेन बर'नि गेजेराव रायज्लायनाय अडिअ रेकर्डआ भाइराल जानायनि सायाव दिपेन बर'नि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा राहा लागोन होननानै कास्टम बसुमतारिया सोंथि खालामदोंमोन। बेनि सायावबो फिननाय होयो एबसुनिफ्राय। एबसुनिफ्राय बेखौनो फिननाय होयोदि दिपेन बर'आनो 2029 मायथाइसिम एबसुनि आफादगिरि महरै थागोन। सोरांनि फोरबो दीपावली फोरबोआव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो रौनियाफोरजों दिवाली फोरबोखौ फालिदों। 140 कौटि भारतनि नोगोरारिफोरनि जानानै हादरखौ रैखाथि होग्रा रौनियाफोरजों दिवाली फोरबोखौ फालिदों बिथाङा। गुजरातनि कुच जिल्लायाव थानाय इन्ड' पाकिस्तान सिमानि साखाथियाव कटेश्वराव बाहागो लादों बिथाङा, जेराव BSF, आर्मी, नेभि, एयारफोर्स जवानफोरनो गोदै मेथाइ राननानै बा गोदै जाग्रा राननानै दिवाली फोरबोखौ जयैनो रंजादों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया BSFनि इउनिफर्म गाननानै पेट्रलिं खालामग्रा जाहाज सायाव दिवाली फोरबोखौ जयैनो फालिदों। 2014 मायथाइयाव जेब्ला बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ आजावजेनदोंमोन बे समनिफ्रायनो मोनफ्रोमबो बोसोराव बिथाङा जवानफोरजों जयैनो दिवाली फोरबोखौ गुबुन गुबुन जायगायाव फालिबोदों। थिग बेबायदिनो देग्लायबो गुजरातनि कुच जिल्लायाव थानाय इन्ड' पाकिस्तान सिमानि साखाथि कटेश्वराव दिवाली फोरबोखौ फालिदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिवाली फोरबोआव बाहागो लानानै बेखौनो बुंथिदों दि हादरखौ रैखाथि होनो मोननाया गोग्गाथाव खोथा आरो खाफालनि खोथा। सिमायाव रौनियाफोरा रैखाथि होनायनि थाखायनो जों दिनै गोजोनै थानो मोन्दों आरो दीपावली फोरबोखौबो गाव गावनि न'आव गोजोनै फालिनो मोन्दों। बेनिखायनो 140 कौटि भारतनि नोगोरारिफोरनि जानानै हादरखौ रैखाथि होग्रा रौनियाफोरजों दिवाली फोरबोखौ फालिदों होननानै फोरमायथिदों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। फैगौ 25 नभेम्बराव बड'सिनी आर्टिस्ट एस'सिएशन अदेबानि बिसाया 6थि बड'सिनी एवार्डखौ खुंगोन। गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव बे 6थि बड'सिनी एवार्डखौ खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बे बान्था राननाय हाबाफारियाव मोननै गोदान कम्पिटिशन लाफानाय जादों होननानैबो फोरमायथिदों बिसानिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि 25 नभेम्बरनि सानसे सिगां अदेबानि 24 नभेम्बराव भइस अफ बड'स अदेबानि मेथाइ रोजाबनाय बादिनांनाय हाबाफारि थागोन। 24 नभेम्बराव जागायनानै 25 नभेम्बराव बिनि फाइनाल अदेबानि जोबथा बादिनांनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि उनाव फारि फारि थिखानाय बायदि हाबाफारिफ्रा जालांगोन। बान्था राननाया मोनाबिलि 4 रिंगानिफ्राय मोनासिम जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो थांनाय 2023 आरो 24 मायथाइनि फिचार फिल्मनि सायाव बान्थाखौ राननाय जागोन। लोगोसेनो सुंद' सावथुननि सायावबो कम्पिटिशन बा बादायलायनाय थागोन। बर' रावनि अनगायैबो सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रावजों बानायनाय सुंद' सावथुननि सायाव बादायलायनाय थागोन होननानै फोरमायथिदों आरो मिउजिक भिडिअ कम्पिटिशन थागोन होननानैबो फोरमायथिदों बिसानिफ्राय। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों